Dhamakar, lagaw. Mosaनांगौ. Godan बोसोरनि दिनै 1 थारिख ओरैबायदि अखा थोब्ले मोसाखागोन दिनैहाय। ला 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 ला। नोंनि अननायालाय ला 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 या। पेपार गारि। जय गोदान बोसोरनि ओइ गोसान नांगौरा जय गोदान बोसोरनि देम जाजोब्बाय माबोरै जाखोलै जय गोदान बोसोरनि बाजै पेपार गारि लागावखायो जोंना गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि रंजालि रोजाबनि इसोरखौ समायहोनि रंजालि रोजाबनि मोसानायाव गारलानि ओइ मोसायनु सफैलायबाय गोदान बोसोरा बारग'लांबाय गोजाम बोसोरा सैनांगौमोनब्ला
रोजाबनि इसोरखौ समायहोनि रोजाबनि खुसियाव गायलांनि दा जाय मोसानायफ्रा मोसागासिनो दङ आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय जाय खाजि राननायफ्रा खाजि रानगासिनो दङ नै नायनानै लादो नै देखसिसेखा नै बुंनो एसेल' बाखिखा अमा बिबु आरोना ओरैबायदि जाखासिगोन नै बाजैमोना रानगासिनो दङ नै नायदो नै आरो बैयावहाय सिथाव सावनानै दोनबाय हनै ओमफ्राय साहा दङ आरो फिथा दं ओंखाम माइब्रा दं नैबे थौ गिदिराव ओंखाम माइब्रा संबाय दिनैहाय 1 थारिख आरोना ओमफ्राय नै बेयावबो बेफोरबायदि आरोना माइब्रानि सिथाव सावनानै दोनबाय